नै लोगोफोर एबार सबाया सालिबाय नाबाय ट्रेक्टर लागायदों जोंहानि ट्रेक्टरखौनो लाबोदों माला जोबगोनथाय खामानिया धुलि बालि ओंखाम लाबोदों आरो जों दा पिकनिक जाग्राफोर बेयाव बिराद पिकनिक जाफैयो दा डिसेम्बरनिफ्राय जानुवारि जोबजासिम डिसेम्बर स्टार्टनिफ्राय बैफोर सात्रफोरखौ जाहोफैदों खोमा आरो बेयाव पिकनिक ओइ दलनै दलथामसो दं ओइ गोजानावबो नै बेयावबो जि बुरजाखा माबा फोरोंगासिनो मास्टारा सानदों खोमा आरो खैजोन फैदों बे दैमा सेराव बिराद ओरै गामि दङ नालाय बारनानै दै गेजेरावसो दं आं Hariyahu.
कुन्टेलसे ओंखारबाय कुन्टेलसे गिलिर ना बुस्थुआ दासो समायदों jauh bentar juga. Aku ba? Udah tulis. Udah bentar juga. Udah jauh bentar. सबायखौ आखाइजोंसो रानदों नामा ओइ आखाइजों राननानै बस्थासे जानोसै खम बारा गैया रावनावबो बावबावदोंमोन बे जोबनायखौ होजोबखादो नै हान्जाया जायखङा जि गोजोनथारदों आथुमसिखौ होबावनायखाय जोब्बाय जाबाय बासिखौ लादो बासिनानै